प्रमोद बर'आ एक नाम्बार थगायसुला दे बाह मेडाम बाह गावसोरखौहाय आन्दोआव दोननानै गुबुनखौ बखिनायनिफ्राय गोजानाव था मेडाम प्रमोद बर'आ थगायदोंब्लाबो बिपिएफ पार्टियानो प्रमोद बर'खौ थगायनो फोरोंदों एक नाम्बार थगायसुलाया बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रानो हाग्रामा महिलारिया इसेबां थगायाखैब्लाबो बिनि मावथिफ्रानो एक नाम्बार थगायसुला नांदों एफा खम समनि गेजेराव जौगाखांबाय इउनिभारसिटि फैबाय नै माबा मेडिकेल कलेजनो नै माबा नार्सिं हमनो नै माबा सिआइटिनो नै माबा सेक्रेटारियेटनो नै माबा कालचारेल कमप्लेक्सनो नै माबा ग्रीन फिल्डनो रायजो राजानि हा हुखौ माने डेभेलप खालामबाय बे डेभेलप जानायखायनो सब दिनै जोंनि हा हुनि दामा बारायबाय दिनै देबरगाव ओनसोलनि क'क्राझार ओनसोलनि खाथि खालानि बा ओरै चिरांनि बाक्सानि उदालगुरिनि हाफोरनि दामा बारायनायखाय जायफ्रा हा बुरजा बिथांमोना खावसे हाखौ फाननानै खायसे खायसे बिदिनो न' बां लुबाय बिसोरावथ' बिदिनो लुगासिनो दङ मेडिकेल कलेजा जेराव जादों दा बेखौनो डेभेलप स्कुल कलेज इउनिभारसिटि मेडिकेल कलेज लामा दालां हटेलजोंहायल' समाजा डेभेलप जाया बेयावहाय रोंगौथिनिबो गोनांथि दङ हारिखौहाय सिनायहोनो हानायनिबो गोनांथि दङ नोंनि हारिया गुबुन हारिफोरजोंहाय सिनाय जायानोब्ला अब्ला जों बर' हारिया माबोरै डेभेलप खालामनो हानो मेडाम सोलो खालामनानै एनडिएफबिजों सुक्ति खालामनांगौमोन जोंबो बयबो लुबैदों एनडिएफआबो सुक्ति खालामनांसिगौ खारन जोंथ' आलाय सिलाय खालामनो हाया जों बे हारिनि थाखाय संग्राम खालामदोंब्ला बे जाथिखौ फोथांनो थाखायनो जुदि बिटिसिखौ सोरजिदोंबा बेखौ समायना रमायनायै दाफुंनांगौ दायित्वआबो एनडिएफबिखौ मोजां मोनोमोन एनडिएफबिजों गोरोबनानैहाय रुजु रुमु रंजा बाजा रायजो जानायनि सिमां नुदोंमोन अब्ला नोंथांमोना बिपिएफ सरकार सालायनायावहाय 17 बोसोराव एनडिएफबिफोरखौहाय गामि गामि न'खर न'खर थांनानैहाय आर्मिजों लोगो जानानै होसोबायनाया सोरमोन बिपिएफ सरकार सालायनाय समावनो एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा जेलाव जोबजादों मालती मेडाम बायदिया एनडिएफबिखौ सिखोबो नायनो हाया आरो खालि अकल बर' নহয় এই অঞ্চলৰ যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে তেওঁলোককো সুৰক্ষা দিয়াটো আমাৰ দায়িত্ব হাগ্ৰামা মহিলাৰে হেতু পালন কৰিছে অকস नोंथांमोना गासैखौबो मोजां मोनो दा बे नोंथांमोननि बेबायदि मोजां मोननाय मेडामनि लेक्चारखौ खोनासंनोहाय सोरबायदि मानसिया फैदों नायदो दङ बे मनसारमोनहाथ' खम गिदिर गिदिर केस दंमोन नाथाय रावबो जेलाव थानाङाखै आयेननि गेजेरजों बेयाव गासैबो सारि गाननाय मानसिफोरसो मालती रानी ब्रह्म मेडामनि लेक्चारखौ खोनासंनो फैदों दखना गानग्राफ्रा बेयाव फैयाखै जाहोना जाहैबाय मालती रानी मेडामखौहाय बर'नि आइजोफ्रा हामजानाय मोनाखै बिनि थाखायनो बेयावहाय दखना गानग्राफोरखौहाय नोंसोरो नुनो मोनाखै बिटिआरआव मोनबो आयेन गैया बिटिआरआ फानगासिनोसो दङ पावारफोरखौ हरफिनगासिनो दङ दिनै जेबो गैया साख्रि होग्रा सिएसबिखौबो बिसोर फाननानै जाजोब्बाय माबे पावारखौ फाननानै जाखो मेडाम एसे खोन्थाना होलाय नामफोरखौहाय जाहाथे आंबो मिथिनाय बायदि आरो बर' रायजो राजाफ्राबो मिथिनाय बायदि मा पावारखौहाय इउपिपिएल सरकारा फानदों एसे खोन्थाना होलाय मेडाम प्लिज अन्नानै एसे खोन्थाना हो फेरेंगा लाजियाखै फेरेंगा दिनै नोङो सासनाव दं जानो हागौ पावाराव दं जानो हागौ नाथाय रन्जन दैमारिनि जे केस फेरेंगानावबो बे केसा दङ पावार गैयै लोगो लोगो फेरेंगाबो थानांगोनबो जुदि नैबे आयेनखौ बिथांमोना क्लियार खालामो अब्ला बिपिएफ पार्टिया हाइकर्टआवहाय केस सालायग्रासो नामा रन्जन दैमारि सारनि बायदि केसा रन्जित बसुमतारिनि सायावबो दं होननानै मालती मेडामा माबोरै बुंनो हाखो रायजोफोर अब्ला मालती रानी मेडामजों लोगोसे बिपिएफ पार्टियानो बिपिएफ सरकारानो
गासैबो बर' हारिनि केसफोरखौहाय बिजिरग्रासो नामा